जंगलिया नामानो जंगलियासो मोनबाय आरो नोङो। नै हाय एभ्रिवान, नोंथांमोन बयखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ, दिनैनि भिडिअ फरायनायखौ बावहरनाय थालायबाय। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेरावहाय नुजाफैया गोबावसैमोनलाय, ओमफ्राय दिनै फैलायबाय माने। ओमफ्राय जोंहा रायजोआवहाय ना जानो नागिरदों आरोना लोगोफोर। ओमफ्रायो दायो हहैबायबो। ओमफ्राय आं दायो थांनो नागिरदों, नाखौहाय बेसे बुरजा बुरजा मोनखो नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामनोसैलाय, जोंनि रायजोनि ना हनायखौ मेम'रि हिसाबैबो ना लोगोफोर। ओमफ्राय जायहा नायनो इन्ट्रेस्ट दं, नायलांबाय थाबानो जाबाय आंनि ब्लगखौ। स' बिदिबाथ' लोगोफोर, थांनोसै दायो। आंथ' ओंखारखाबायानो नै लोगोफोर, थांगासिनो आरोना। ओमफ्राय आङो साइकेलजों थांगोन दायो, साइकेल सालायगासिनो आं माने। ओमफ्राय थांबाय थाग्रोनोसै, जेब्ला मोनहैयो अब्ला नोंथांमोननोबो नाया बेसे गिदिर गिदिर एसे देखायनोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय थांग्रोनानै ओमफ्राय थ'दो लोगोफोर दिनैहाय। ओमफ्राय ब्लगखौबो बिराद गोबाव गोबावजोंसो होनाय जायो लोगोफोर, मा खालामनो, एसे टाइमाबो बेस्थ' बेस्थ' जाबाय थायो माने। ओमफ्राय आंहा भिडिअ बानायदावबायखाय बानायनोबो बावगारो आरोना मालाबा मालाबा भिडिअफोरखौबो लानो। दायो थांनोसै, थांग्रोनानै सान्दुंआबो बिराद गोसा लोगोफोर माने। ओमफ्राय थ'दो लोगोफोर, साइकेल सालायनायखौ मावदोंहाय केमेराहाय बिरादनो। दायो बारा गोजान नङा जोंना लोगोफोर, गामिनिखा नालाय। ओमफ्रायो खोला फारा गोलैयो आरोना जोंनि गामि। थांग्रोसै थ' आंजों लोगोसे। ओमफ्राय मोनहैनोसै लोगोफोर, जोंना लामायाहाय फारसे बानायगासिनो दं दासो। आयौ, ना हग्राफोरा। ओमफ्राय नै दायो लोगोफोर, आङो मोनफैबाय आरोना ना सारनाय जायगायावहाय, ना हनाय जायगायाव। ओमफ्राय नै नाखौबो बिराद बुरजा मोनबाय आरोना, माने खेबसे हगासेयावनो मोनदोंनो आरो बिराद बुरजा। ओमफ्राय देग्लायहाय नाया बारा देराखै आरो एसे फिसा फिसा। गामाखालि बोसोरावबा बिनिफ्राय देरसिन देरसिन मोनो आरोना, माने फिसायानो थायामोन आरोना, ओइ गिदिरसेबां गिदिरसेबां जाजोबोमोन आरोना। ओमफ्राय एबारावहाय बारा देराखै आरो, फुख्रियाबो एसे गोदान जावफिननायसो जादोंमोन। ओमफ्राय बारा देराखै आरोना। नै फुख्रिया जोंना बे खरसे, ओमफ्राय ओरै खरसे दंबावोमोन आरोना। ओमफ्राय बे खरसेनिखौल' हानदों आरोना। गिदिरानो जोंना रायजोनि फुख्रिया। नामानो जंगलियासो मोनबाय आरो नोङो अयनाय। नै दायो लोगोफोर, फाइनालि नाखौहाय रानबाय आरोना। माखासे गोदाबाय, माखासे गोदायाखै आरोना। माने सबखौनो गोदाजोबोबाथ' टाइमा बिराद लाबावगौमोन, बेखायनो गावबागाव न'आव संजाहैनांगौना, बिनि थाखाय गोबाव जागोन ना, ओंखायनो गोदाजोबासै आरोना। माखासे गथा रानबाय। ओमफ्राय बेयाव सब नुनाय ना बाहागा न'खर मोनफा फानफानि आरोना बियो। ओमफ्राय नै लोगोफोर, रानबाय रानबाय, रानगासिनो दङ दाबो, राननायानो जोबनो रोङा आरोना। एसे बुरजा बुरजा नालाय, 3 केजि 3 केजि नालाय लोगोफोर, ओंखायनो राननायानो जोबथ'वा आरोना। रानबाय थाबाय दायो। ओमफ्राय दायो नै बाहाग बाहाग सुजेननानै हरबायबो। माने सोरनियाबाहाय खम जादों आरोना, एसे ना राननायाहाय खम बारा गोलैदों आरोना, बिनि थाखायनो सुनानै हरबाय सेरजोंहाय बयनियाबो समान जानायनि। ओमफ्राय आंबो एसे आजावफाबाय जोंहानि बाहागखौ। ओमफ्राय सासे लोगोबो दंफायोमोन नालाय, आंनि केमेरामेन, ओमफ्राय आं बिनिखौहाय आजावनो होननानै नेदोंमोन आरोना। बिसिनियाहाय दाबो मोनाखै आरो, अब्लाबो आं दसे थाफाबाय थाबाय आरोना। बेहा हारसिं जागोन नालाय बेखायनो, बेहा खाथिनिखा आरो खाथियालाय, न'आ बिसिना फुख्रि खाथियावनोखा। ओमफ्राय होमबाबो आं दसे नेदोंमोन आरोना, थाब मोनो खोमा साननानै। जोंनियाहायथ' सिगाङावनो मोनदों आरो, जोंहाना न'आ गोजानावबो जाहैयो नालाय एसे, ओंखायनो दसे नेफाबाय आङो बेजोंबो। माखासे गामि गेजेरफोरनिखौ रानग्रोगासिनो आरोना, बिसिना फुख्रि जिंनिखौहाय ओरै लास्टआव खालामफैदों आरो, बेनि थाखायनो बिस्रा मोनद'वाखै आरोना। ओमफ्राय दायो रानगासिनो नै, दासो ओरैहाय साहाथिंजायनिफ्राय सोनाबथिंजाय हाबहैग्रोदों, सोनाबनिफ्रायसो ओरै सानजा दावबोगोन, ओमफ्रायसो खोला। ओमफ्राय आं नेनो हायासै, लोगोआव गारनानै फैग्रोनाय जाबाय आरोना आङो न'आवहाय। नै लोगोफोर, आङो साइकेलाव नाखौ लाना फैबाय आरोना। बेहाय नाखौ लाना फैबाय आङो। दायो थांनोसै न'आवहाय, बेखेवहैनोसै बेसे बुरजा। नोंथांमोनाथ' एसेबाबो नुखाबाय दहाय राननायावनो। दायो थांग्रोनोसै लोगोफोर। नै थांगासिनो दं। नै जोंनि गामिया बिदिनो आरोना। बे दुब्लिबारि आरोना लोगोफोर। बे जोंना ओरैहाय थांनांगौ आरोना। थांनोसै आङो। एकदम हाग्राबारि मैखोम जाखायोलै लोगोफोर जोंना गामिया। दायो नै एसेखिनिखौनो आरोना। मबाइलावसो फिसा नुदों, खिन्थु एसे गिदिर गिदिर आरोना बे नाया। गिदिर, बेनिफ्राय देरसिन देरसिन मोनबावोसोमोन। देग्लाय एसे फिसा फिसासिनसोबाव नायाहाय। बिदिबा लोगोफोर, सायना लाग्रोसै आं। भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'नोसै। आं इसिबां मानि देखायबाय थाला, आङो लायनानै फैनायखौल' देखायबाय लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोन बयखौबो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। बिदिबा बाय बाय।